mwna sih ini deh. Hari wala anamik ha. Oke. देखा इसको मैं कहाँ लगाओ माथा में नवरात्रि फुजानि टाइमाव खेबसेबाबो सिन्दुरखौ लागाय जानांगोन घूमने देख पीछे बाइक आ रहा है बाइक जा रहा है थ' जों मोनफैबाय फुजा नायनो एक्चुअली आङो सिगांनो फैग्रोबाय फुजाया मोनासो थ' मोनासिगोनानो ओंखायनो बाय सिगांनो फैबाय आरो एसे बाजारबो खालामनानै लानि ओमफ्राय आरो एसे गोबावबो जाबाय बरावबो बेरायाखै आरो दिनै फुजा फासायगोनखाय एक्चुअली बाङाय माने रास्ताफोराव गारि गैया आरो एकदम खालि मोजां जादों नङाबाथ' एकदम भिर मोजां नाङा माने इथिंबो गारिनि आवाज बिथिंबो गारिनि आवाज थ' दिनै रास्ता पुरा रड खालि ओंखायनो एसे लं ड्राइभआव थांनो फैदोंमोन आरो थ' आं एसे बाजारबो खालामनो सानबाय लामायावनो आरो दिनै दखानफोराबो एसे मानसिफोरा खम थ' नै ब्लाउसखौ आङो लाबाय जेरै बेखौ नुनानै हाबखादोंमोन आरो लानो होननानै आङो थ' बे गांसेखौ लाबाय आरो लानानै ओमफ्राय नै ब्लु गांसेखौबो लाबाय आङो एक्चुअली एसे ल' प्राइसआवनो मोनदोंमोन दिनैनि दिनखायसो ना मासो खिन्थु दिनै ल' प्राइसआवनो मोनदों आरो गाननानै नायनो होबाय दखानियाबो ओंखायनो आंबो खेबसे आखाइ गानना सोनानै नायबाय खिन्थु मोजां नांदों खिन्थु बिराद मोजां नुदों नैबे आरो नতুन डिजाइन ओंखारनाय ना दा गोदान ओंखारनाय डिजाइन थ' बयबो गानगासिनो आरो बेफोरबायदिखौ ना थ' ओंखायनो खेबसे गानना नायनो होननानै लाबाय आरो नै नैखौबो लाबाय थ' मोजाङानो नांदो नैखौबो आरो बाय आखाइखौ आङो एसे बाय गोलाव गोदै मोनबाय आरो आं माने दख'नाजों बिसिनि गोलाव आखाइ गोलाव गाननो मोजां मोना आरो आङो थेवबो माने एसे जोंख्लाब सोनाखाय माने मोजां नुनाखाय ओइ बाराया बुंबाय आरो ला मोजां नुदो दे होननायखाय आरो लाबाय आरो आं बेखौनो बे गांनैखौ लाबाय थ' लानानै थ' मोनायाखैबो आरो थबनो मा खालामगोन दखानावनो एसे टाइम पास खालामबाय थाबाय आरो नायबायबो दखाननि आरो बेलेग गस्ला ब्लाउसफोरखौ गांनैखौ लाखांनानै आरो नायबाय थाबाय ओमफ्राय आरो मा खालामगोन थबनो थांनोबो जायाखै थ' ओंखायनो जोंहा लं ड्राइभआव थांबाय आरो दसे समाय माने 2 घन्टासो सिगाङाव थांदोंमोन ना जोङो मोनानि सिगाङावनो थ' थांनानै नै एसे बेरायनो फैबाय जों जे बारबो फैयो नै मोनसे रास्ताथिंनो फैनाय थाङो आरो मानो होनबा नैथिं बिराद मोजां नाङो नैथिं ओरैनो जाता टाइमाव गारिफोरा खारबाय थाया फुंनि टाइमाव आरो मोनानि टाइमावल'सो नैथिं गारिया थांलाय फैलाय खालामो ओमफ्राय बे मेन गेटआ नुहुरनाया बियो मेन गेट थ' नैथिं रावबो बारा थांलाय फैलाय खालामा आल्थु फाल्थु ओरैनो थ' फुंनि टाइम आरो मोना टाइमावल' नैयाव गारि भिर जायो बहुत भिर जायो खिन्थु सानजौफुंनि टाइमाव बा एसे मोना टाइमाव नैथिं गारि खारा आरो थ' ओंखायनो मोजां नाङो थ' जों नै बेरायना फैनानै दासो मन्दिराव फैबाय मन्दिराव दा बिराद मानसि भिर जानानै दोङो बयबो मन्दिराव मोना टाइमाव एसे बयबो रेस्ट मोनोना स' मोना टाइमाव फैदो आरो जों दाखालि फैनायाव मुर्तिनि मोखांखौ देखायाखैमोन आरो ना थ' दिनै मोखांखौ देखायबाय बिराद मोजां नुदों आरो ना मुर्तिनि मोखांखौ मोजां नुयो आं बिराद मुर्तिफोरखौ ओमफ्राय आरो नैथिं प्रसाद जागासिनो सोरहाबा आरो मोसागासिनो सोरबा सेल्फि लागासिनो बयबो माने गावबा बेस्थ' एक्चुअलि नै जोंनियाव माने क्वार्टारा माने मोननै गामि बायदि क्वार्टार दङ आरो ना नैयाव जोंना खाथि माने बेलेग मोननै गामि बायदि क्वार्टार दङ स' बे गामि गंनैनि क्वार्टारनि मानसि आरो ना बेखिनिया बयबो माने गावबा गाव मिलायलायना थायो ओमफ्राय आरो गावबा गाव माने खामानि जिखुनु जोंनि निजा खामानिबा बयबो ज' ओंखारबोयो थ' ओंखायनो बिराद मोजां नाङो आरो ना गामि बायदिनो नाङो आरो मालाय हारिनि मानसिफोराबो जोंनि हारि मानसिफोरखौ अनो बा जोंनिफोराबो बिसोरनिखौ अनो बेफोरबायदिनो अनलायनानै मोजाङै थायो आरो ना नैनिफोरा थ' एसे मोजां नाङो आरो नै बयबो प्रसाद जागासिनो नैनि मानसिफोरा प्रसाद होनबा ओरैबायदि मोजां मोनो थ' बिदि माने प्रसादखौ जाखानोनो फैखायो आरो माने बिराद मोजां मोनो आरो बिसोर प्रसाद जानो थ' जोंबो प्रसाद जानि दा नै जागासिनो दा गथ'फोरनो फार्स्ट होदो आरो ना उनाव गोदोरफोरनो होगोन थ' जोंबो जागोन आरो दा रेस्ट लानानै स' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय
Actually आं भिडिअखौ स्पेसियेलि एन्ड खालामनो मोनदिया आरो टाइमबो मोनदियाना स' थेंक इउ बयखौबो गोजोन्थों